जेनी बहा थाङामोन जेनी? अनजिमा आं टाउनाव थांदोंमोन। अनजिमा नोंलाय बहाथो थांनो? जेनी आं नोंखौनो लोगो हमनो फैदोंमोन जेनी। आंखौ लोगो हमनो? नाथाय मानो अनजिमा? जेनी आं बिक्किनि बाथ्राखौसो नोंनियाव सोंनो नागिरदोंमोन जेनी। बिक्किया माबोरै दङ दा? बिक्किया मोजाङैनो दङथ' अनजिमा। अनजिमा नों बिक्किनि सोमोन्दै मानो थाखाय सोंदों? मानि थाखाय अनजिमा? जेनी आं बिक्किखौ मिथिगौ। बिक्किया आंनि थाखाय जोबोद दुखुआव दङ। बिक्किया आंखौ मोजां मोनोना जेनी। बेखायनो आं बिक्किखौ नोंनियाव सोंनो नागिरदों जेनी। बे माबोरै दङ आरो मा खालामना दङ? बे दा गावनि रुमावनो दङना जेनी? नोंगौ अनजिमा, नों थार बाथ्राखौनो सानदों आरो थार बाथ्राखौनो बुंदों। बिक्किया नोंखौ जोबोर मोजां मोनोमोन, जोबोर हास्थायोमोन अनजिमा। नाथाय दा बिक्किया गावनि रुमाव गैला। बियो गावनि न'आव थांबाय। बिक्किनि फरायनायाबो जोब्बाय आरो बियो दा न'आव थानानैनो गावनि जिउनि राहाखौ नागिरसिगोन। अनजिमा नोंखौ बिक्किया टनिजों मोजां मोनलायो होनना मिथिनानै जोबोद दुखु जादोंमोन आरो नोंखौ सानै बियो जोबोद दुखुआव थादोंमोन। दा बियो नोंनिफ्राय गोजानाव थानो नाजाबाय अनजिमा। नों बेखौ गाज्रि दामोन आरो नों बेखौ गोरोन्थि दा सान। बे दा गावनि लामाजों हान्थिलांनो नागिरबाय। बे गोजोनै थानो सानबाय अनजिमा। नाथाय नों मा सानदों? मा? बिक्किया गावनि रुमाव थाला आरो बियावनो थांबाय? जेनी आंनो मानो खोन्थाहरासै बिक्किया गावनि न'आव थांसिगोन? बे आंजों एसेबां लोगो बायदि रायलायबाय, एसेबां लोगो बायदि सानबाय, नाथाय आंनो मानो खौरां हरासै आरो आंखौ मानो खेबसेबो लोगो हमासै बियो? अनजिमा बिक्किया नोंखौ जोबोर मोजां मोनोमोन आरो नोंखौ जोबोर हास्थायोमोन। नाथाय नोंनि सिगाङाव मालाबाबो बुंनानै लानो हायाखैमोन आरो बियो बुंनाबो लानो हाखानाय नङामोन। बिक्किया आंखौ गावनि खोथाखौ नोंनो खोन्थानो थिनदोंमोन आरो नोंनो आं खोन्थानो होनना थांदोंमोन। जेब्ला आं थाङो अब्ला आं लामायाव रैसुमैखौ लोगो मोनो। रैसुमाया आंनो खोन्थायो टनियाबो जे नोंखौ मोजां मोनो होनना। आं बेनिफ्राय गिदिंना फैफिनो आरो आं बिक्किनो खिथायोब्ला बिक्किया जोबोद गोसो बोदोर जाबाय। बे गावनि गोसोखौ बुरखायनो हायासै। नाथाय आं बिक्किखौ जोबोद बुरखायो, जोबोर बुजायबाय। लासै बियो नोंनिफ्राय गोजानाव थानो नाजाबाय। बे नोंखौ दायो बावलांनो नाजाबाय। बेखायनो नोंनो जेबो खौरां हरासै आरो नोंखौ जेबो खौरांबो लायासै। जेनी बिक्किया आंखौ गोरोन्थि सानबाय जेनी। टनिया आंखौ मोजां मोनोमोन, बियो थार। नाथाय जेनी आं टनिखौ मोजां मोना। आं टनिखौ मोजां मोनाखै। आं बेखौ मालाबाबो मोजां मोनाखै आरो आं रावनोबो गोसोबो होफेरखायाखैमोन। नाथाय बिक्कियादि आंखौ एसेबां गिदिर गोरोन्थि सानबाय। आं बिक्किखौबो सानाखैमोन दि बिदि आंखौ मोजां मोनखोमानानै दङ। आं बिक्किखौ गावनि लोगो असे बायदि साननासो बेखौ फोथायोमोन, गावनि आंगो लोगो बायदि सानोमोन। नाथाय आं मा खालामनो? आं जेबो सानस'ना मोनला। दा नों बिक्किखौ मा सानो अनजिमा? आं दा मा बुंनो हाबावनो जेनी? आंहा बिक्किनि थाखाय बुंनो हानाय जेबो गोहो गैला। बिदि आंखौ गाज्रि मोनबाय, बिदि आंखौ जोबोद गाज्रि मोनबाय, आंनि थाखाय जोबोद दुखु जाबाय। बेथ' आंखौ मालाबाबो निमाहा होनाय नंला। बे आरो आंजों मालाबाबो रायलायनायबो नंखाला। आं बिक्किखौ गाज्रि मोनाखैमोन आरो बिनि मोजां मोननायखौबो आं गाज्रि मोनाखैमोन। नाथाय बिदि आंजों खनसेबाबो रायलायनांगौमोन। नाथाय बे आंजों मानो रायलायासै? अनजिमा
बिकिया सासे नोरोम गोसोनि मानसि अनजिमा। बे नोंखौ गाज्रि मोनाखै आरो नोंखौ दुखुबो मोनाखै। नाथाय नोंखौ बिकिया टनिजों मोजां मोनलायो साननानैसो नोंनि मोजां मोननायाव हेंथा होआ साननानै बियो नोंनिफ्राय गोजानाव थानो नाजादों। बे नोंखौ जेबो दुखु मोनाखै। जेनि बिकिखौ दा बहा लोगो मोनगोन जेनि? आं बिकिजों रायज्लायनो जोबोद गोसो जादोंमोन। आं बिकिजों खाथियाव थानानै रायज्लायनो गोसो जादोंमोन जेनि। बुंलाय बेखौ बहा लोगो मोनगोन? अनजिमा, दा बिकिया न'आवनो थायो। बेखौ न'आवसो लोगो मोनगोन। जेनि, नों आंखौ हेफाजाब होदो ना जेनि। नों आंखौ बिकिनि न'आव दोनलां। आं बिकिजों रायज्लायहैनो। नङा अनजिमा, बिब्दि जानो हाया। नों बिकिजों न'आव थांनानै रायज्लायहैनो हानाय नङा अनजिमा। नों बिकिनि न'आव थांनो हानाय नङा। बिकिनि न'आव थांनो हाया? नाथाय मानो जेनि? मानोना अनजिमा, बिकिनि बिमा बिफाया बिकिखौ लानानै गोबां सिमां सुजुदों आरो बिकिनि सायाव फोथायनाय दङ। बिदि न'खरखौ दैदेननो हानाय सासे मोजां मानसि जागोन। आरो बिकिनि बिमा बिफाया बिकिया मा जादों बेनि सोमोन्दै जेबो मिथिया। खालि बिकिनि सायाव फोथायनायल' लाखिदों। जुदि नों बिकिनि न'आव थांनानै नों नोंनि बाथ्राखौ बुंहैयोब्ला, बिकिनि बाथ्राखौ बुंहैयोब्ला, बिकिनि बिमा बिफाया जोबोद दुखु जागोन आरो बिसोर सहायना थानो हानाय नङा। नों बिदि खालामनो हाया अनजिमा। आं मा खालामनांगौ जेनि? आं मानो बरफजों गैयै लैथोआव गब'नानै थानाय बिमा बायदि जानानै थानांगौ? बुं जेनि, आंहा मा राहा दंबावो? मा राहायै आं बिकिजों रायज्लायनो हाबावनो? आं मा खालामबावनो? अनजिमा, नों जेबो जिंगा दासो अनजिमा। आं बिकिनि न'आव थांनानै नोंनि सोमोन्दै खोन्थाहैगोन आरो बिकिखौ नोंजों रायज्लायनो थिनगोन अनजिमा। जेनि, नों मानो एसेबां अनसुला जेनि? नों मानो एसेबां अनसुला? नों गावनि दुखुखौ गारनानै मालायनि सुखुनि थाखाय बेसेबां हेफाजाब होनो हादों, बेसेबां हेफाजाब होनो नागिरदों। आं नोंनि बेफोरबायदि हेफाजाब होनायखौ, आंनि जिउ थाजासिम नोंखौ माब्लाबाबो बावनाय नङा जेनि। नोंनि हेफाजाब होनायखौ आं माब्लाबाबो बावनाय नङा। अनजिमा, खैफोदनि समाव मानसिखौ हेफाजाब होनांगौआ मानसिनि बिबानखा। बेफोरखौ बाहेर अनजिमा। नों मा बिकिखौ मा सानो आरो बिकिनि मोजां मोननायखौ नों मा गनायनो सानो? जेनि, जुदि बिकिया आंनि सायाव जेबो गाज्रि सानाखैब्ला, बे आंखौ थारैनो मोजां मोनमारोब्ला, आंहा बिकिनि सायाव जेबो बुंनांगौ गैया जेनि। अ अनजिमा, होमबालाय नोंबो बिकिनि गोसो सिखावसो। दासो हमनो हाबाय आं। जाम्बा, थौदो थांनोसै जेनि। अके अनजिमा, थौदो होमबालाय।